सिखारग्रोमोन आं ओरैबायदि खर' साखाबाय आंखौ सनाफोर ओरैबायदि खर' साखाबायना गगासो मोनदोंना ना उन्दुनायासो थिग जायाखै उन्दुनायाथ' हराव आङो 10:30 उन्दुदों ओमफ्राय फुङाव बिदिनो माने दिनै आं सानफ्रामबोथ' आं 6:30 गुड मर्निं पस्ट होयोना आं माने देवबारखालि आंना उन्दुनाया थिग जाया माने उन्दुनाया थिग जाया माने बिदि नङा आं देवबारखालि थाब सिखारनो हाया आरोना सिखारनो हाया माने आं देवबारखालि गोबाव उन्दुखायो बेनिफ्राय देवबारखालि आङो 6:30 आङो सिरिनाय मबाइल सब साइलेन्ट खालामनासो उन्दुखायो आरो आं हराव उन्दुबाथाय बेनिफ्राय बिदिनो सिगां आं 9:30 आं पस्ट होदों खोमा 9:00 आं गुड मर्निं पस्ट होदों 9:00 सिरि मोनदों आङो ओमफ्राय सिरि मोननानै कमेन्ट रिप्लाइ खालामबाय कमेन्ट हरबाय आङो लाइक कमेन्ट हरबाय ओमफ्राय 10:00 जानाय लोगो लोगो ओरैबायदि खर' साबाय ओरैबायदि खर'आ गिलिर मोनजोबबाय माने ओमफ्राय सिखारग्रोमोना एकदम खमफिलायबाय मोदोमा माने खर' गिदिंनाया ओमफ्राय मबाइल नायबा बिदि जायो ना मायोथाय खिजानि फुङाव सिखारग्रोमोना मबाइल नायनाय जाबाय खोमा ओमफ्राय हरावबो आङो बिराद गोबाव लेपटप नायबाय थादोंना लेपटपाव बिदिनो बायदिसिना फेसबुकआव बिदिनो लगिन खालामबाय थादों ओमफ्राय ओरैबायदि साबाय दानाबा ओमफ्राय थानो हायिनि दुगैयालासिनो खर'खौसो सुग्रोबाय आङो जि सेम्पु होना खर'खौ सुबाय ओमफ्राय जा मोनसे आइडिया आङो बिदिनो तामिलफोरा खिन्थादों आरोना स्टिम खालामबाथाय हामो होनना स' आं बेखौनो स्टिम खालामनो नागिरदों माबायदि खालामो नोंथाङा नायलांबाय थादो नै आंनियाव हाइजेंखौ देनानै लाबाय मोजांनो ओमफ्राय नैयो संख्रि गिदिरखौसो होनांगौ आरो ना संख्रि फिसाखौ होनाङा संख्रि गिदिरखौबो होबाय आङो ओमफ्राय हालदै एड खालामगोन आङो हालदै होनोसै हालदैयाथ' स्किननि थाखाय मोजांखा बयबो मिथिखायो ओमफ्राय आं हालदै होबाय ओमफ्राय हालदै होनानै हालदैखौ एसे बुरजा होनांगौ दे ओमफ्राय दै होगोन आं नै दै होनसै सारायसे होगोन आरो ना दैखौ ओमफ्राय सारायसे होनानै मोजां गोदौ होनानै एसे रानहोगोन बहायबाय आं मोजां गोदौबाय दं ग्लब ग्लब गोदौबाय दङ ओमफ्राय नै फार्स्टनि ओंखाम जानो बाथोन माने नायजों सनाया बाथोनाव दंमोन थिगखौ नांगौ आरो ना आलथा नाय अलसिया मानसिनि खामानिफोर ओमफ्राय नै बेडशिटखौ सायाव खोबगोन आरो ना रोजा नांगौ खिन्थु इयो गोबा ओमफ्राय जा बाराबा नै ब्लेंकेटखौ होगोन आं भिक्सखौ एड खालामगोन आं इयो बारा मोजां नाङा भिक्सआ गोलैलाया एखेयाव बहायबाय आं ओमफ्राय जा र' बेखौ मोजां खाखोना लानांगोन नङाबा प्रब्लेम जागोन ओमफ्राय नै बेखौ खोख्लोबनोसै आरो आं ओरै खोख्लोबनोसै आं नोंसोरनो देखायनोसै आं नै ओरै मोनाम सुसिगोन आरो स्टिम खालामसै बेखौ खफ'आ बाहेरायाव ओंखारनाङा आरो ना ओरैबायदि मोजां नांखायो माने ना बे खर'आव गगा मोननानै दै जमा जायोना खर' सुबाथाय मालाबा खानाय राना बिदिनो उन्दुयो खर'आव सुबा ओमफ्राय थालायाव दै जमा जाना थायोना बेयो मोजां जायो आरो ना बिदि थालायाव दै जमा जानायनि थाखाय माने खर' थायो ओरै खोमा गुदुं गुदुं ओरै खालामनांगौ दावदैया बेरो नोंनि बेगमासो नैलाय रुबाबो जाजाखायो दा गोलोमफ्रुजोब्बाय नुदोंना नै मादि गोलोमफ्रुजोब्बाय नै बिदि गोलोमफ्रुजोबनांगौ आरो ना ओमफ्राय मोखांखौ नाय आंनिखौ ओरैबायदि बोरैबा मोनजोबबाय माने ना दसे गोबाव थानांगौ आं हाला थानो
इदि खालामबाथाय पिम्पल्स जायोना मोखाङाव इदि खालामना आं गेजेर गेजेर इदि खालामो ओमफ्राय इदि खालामनानै आं बिराद फरमान मोनदों आरोना पिम्पल्सआबो हामखायो आरोना आंना बिराद पिम्पल्स जायोमोन ओमफ्राय दा माने पिम्पल्स बेराखै आरोना नै मोखाङाव दागो नुदोंना इफोर सब पिम्पल्सनि दागो गोजा ओमफ्राय दागोआल'सै गरमथार सनाफोर फेन अन खालाम गरम ओमफ्राय बेखौ हुगारनाङा बिदिनो मोदोम बिदिनो रानहोनांगौ बाय बायदि सनाफोर